So guys, दिनै जाहैबाय जों फैदों नाबायाव मा होनो बैग्रि जानो थाफुआव मा होनो माराखाटा थाफु हरै नै दा दै बागासिनो दं थ' नै जों गोबांनि फैदों आरोना गारि लानानै गारिखौ बैयाव दोनबाय हब्ब जायगायाव दोनबाय आरोना ओमफ्राय दा जों थांनो नागिरदों गाइस दै बारनायखौ मिथिबाय दा दै बारनाला मोनजाया आरोना एखेबारे दिनै प्रथम आरोना बैग्रि जाखावहैनायसै गाइस थ' भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो गोसो गोथारै गावसिनो होदो आरोना गाइस मिथिबाय थ' फेनसो गाननानै फैखादों दै बारनांगौ होननायखाय दैयाबो गोगोम गोथौ माइरि थोद बायस्ता दैया मादिथो बारबायनो सासे माइरि आयौ थोद थ' गाइस भिडिअखौ नायलांदो मिथिबाय बैग्रि बागाना हरै हनै माने हाजो हाजो नुजाहरलायखादों आरोखि बाव थांनायसै आरो जों जाखावहैनायसै आरोना ओमफ्राय नै संख्रि फानजुबो लाबोदोंमोन ओमफ्राय लाबोनानै पकेटाव दोनदोंमोन माला माला गबोखो लामायाव एखेबारे संख्रि फानजुबखौ लामायाव गबोजोब्बाय आरोना गाइस दा बैग्रि गोजा जानायसै थ' भिडिअखौ नायलांदो आरोना थ' ओरै ट्रेक्टराव लड होगासिनो दं नै थ' जों दा बारखांबाय आरोना नै ओरै गोगोम गेदेरमोन दैया ओमफ्राय नै ओरै गोलैल'सै नै बायस्ताया ओमफ्राय हरै दालां दं आरोना गाइस दालांजों माखासे बारहैबाय लंपेन्ट गानना फैदों नालाय इसोर नै आंथ' पेन्ट गानना फैखादों माने नैबे लोगोआबो लंपेन्ट खनबाय दा आरोना चलो गाइस आज का बोगरी एथिना से खाएगा ना माइरी जाखावगोन नैबे गोलिया होनो माने बारदों गाइस तो माइरिलै हानाय नङा इजों होद बोरिया ब्र योर काम भेरि You're also nice. गोलिया हनै होखावलांबाय थ' जों दा बाखांबाय आरोना गाइस नै गिले दैया थ' नायलांदो बैरखौ एखेबारे जाखावनायसै दिनैसो प्रथम जानायसै बे बोसोराव एखेबारे जों प्रथम होनब्लाबो सोलियो माखासे सिख्लाफोरबो थालांदों आरोना एसे नायला नुलि होखावलाबायनायसै आरोना गाइस थ' गाइस सहैनायसै आरोना ओमफ्राय मोनसे थामां जायगा मोनसे नुबाय आरोना एखेबारे मा होनो साइडुंगाबो डेन्जार खादा एखायनो गामसा खोबनाय जाबाय आरोना गाइस ओमफ्राय नै मोनसे बाव फट' खेबनो नागिरदों आरो मोननैसो नैबे लोगोआ थ' नै एखेबारे फ्रेसआ दंफाङा कमन बोरियालाय माइरि नैबो एखेबारे सिङाव गसंखा क्लेप खेबना होनाय आं मोननैसो पस यो अके स' गाइस दा बैग्रि बागानाव सफैबाय आरोना बयाव फट' खेबखांनानै ओमफ्राय नै ओरै बैग्रिया दासिमबो बाव मोखाङै गोथां आरोना नै गोथां ग्रोम दासिमबो मोनाखै मोनसे साखिनायदो बायस्ता दे साखिदोनि साखिग्रोदोनि मोनसे दे फायना गाइस प्रथम ओइ साला माराथ' गोखैबो गोखाबोलै बे बारा मोजां नङालै गाइस गोथौआव हाबहैनो आरोना एसे So guys, biasa tes misi kita begria, mairi, ro, jangan ini, dah enjoy, you're my favorite, so good tau, kalian apa pun bay, good tau dah, jakau jasi kalam denin. प्लास्टिकबो लाबोखादों दा थोजासे खाना लांनानै आसार मावहैनायसै आरोना नै गाइस नै कि मजा टेस्टी also tasty bro होखावना हो बस मारैथो मोनदों जानानै बोरिया दा सिजननि प्रथम बार Baik kelal. Jobat gede tar biya. Jobat gede tar mairi. Bene pha gede yar da singo hawla madi gede monai. Ekebare romantic बैग्रिया माइरि. Ada होजोबखाबाय. So heavy guys. Keagam dong nih bisa ya. So जों गोगोम गोबां फैदों आरोना नै
Keringola sebesta? Darun. Darun. You're okay? Okay. So beautiful. Beautiful. Your is Boroy. Use nice. Nice, nice, nice. Nice. To फैनानै बोरै मोनदों बायस्ता? फैनानै जोबोद मोजां मोनदों। बैग्रिखौ मादि साखिखो बैग्रिफोरखौलाय? दा साखिगासिनो दं दासो जाहांनो हमदों। दासो जाहांनो हमदों औ या। गुड। नै बायस्तानि माथो हालाबैबाय। पियार। होद बैग्रिया गोसो थोबायलै माइरि नोंखौ। Hey Pasta, ¿cómo te? Shay, you're okay. Super duper. Nice, very nice. Keklaini, moncet nih. Beautiful. Itu bonek dia saja mairi. Huh. Halo, जोंनि बे फंबाय फैलाखौ साबस्क्राइब खालामना हो। या। नोंसोरनि अननायजों बे आगायनो हाथों। औ। बेखौ नुना थाथ'बाय। औ दे। Gagam menabai yang pemana sabuk kalau nang pasta ya. Tuh nonton mana bu mana nih pasta kalau nih. Ini tahap sebar nih. Iya. Bagi agak stable nih mairin nunggu pasta. Nih. Parah. Parah dong, semua itu apa dong? Desember nih apa? Yo, heavy. Also your test. Dasar try arena. Dasar trailer dekai jentuh nih sini sana ya. Jabau kasin hagen. Oh, udah gede-gede trailer. Gede-gede nunggu baru gakana. Oh, sadarun test, bro. Ayo, bal, pakai gula sini masukkan saja bal. Test. Mairi. Ayo. Bermana Shillong tangannya fasa mas hanian juga. So guys, tampilnya saya Rena जाखांबाय ओंखायनो बैग्रिया माखासे मोनाखै तो लामा लाफिनबायनो थाङैनि आरोना guys तो भिडिअआ एसेनोसै लोगोफोर